हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर। दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर, हस्पिटालाव दे। आङो सिगांनि भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिदोंमोन मा होनना दिन्थिदोंमोन जोंहा जोंनि नैबे खमाबारि गामियाव 2 नम्बर खमाबारि गामियाव हाग्रानि मैथेना फैनानै माने सासे बुरैखौ संनानै गालांनाय, बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन भिडिअनि गेजेरजों। आरो दिनै जोंहा बे जाथाया जादोंमोन थांनाय 21 तारिखआव आरो दिनै 31 मे आरोना। बे 31 मे खालि दिनै जोङो दायो हस्पिटालाव थांबाय थादों। मानो होनना बुङोब्ला दासिमबो बिथाङा मोजां जायाखै, दासिमबो बिदि सोलिनो हानाय अबस्थायाव फैयाखै आरोना। बिथांखौनो नायनो थांबाय थादों, दायो जोङो लामायाव दङ। आरो बेयाव थांनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा मा होनना बुङो 2 नम्बर खमाबारिनि जि गामि आफाद बिथांमोननि थाखाय कन्ट्रिबिउसन होनो थाखाय थांबाय थादों। आरो लोगोसे बिदिनो जोंनि उदालगुरि LAC नि MLA बिथांनिफ्रायबो एसे मदद लाबाय बिथांनि थाखाय। आरो लोगोसे जोंहा धनस्रि समस्तिनि TLCC बिथां रुजुग्रा मोसाहारि बिथांनिफ्रायबो एसे सहाय लानाय जाबाय। आरो दायो बेखौनो जोङो हैनो थांबाय थादों। नै बिथिं दङ जोंहा बे खमाबारि गामिनिनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दङ गामिनि। बेनिफ्राय आरो नैबे उनथिं नुदोंना जोंहा सासे गामब्रा, आरो बिथांनि एरियानिनो गामब्रा बाबु दङ। बेनिफ्राय लोगोसे आं दङ, आरो बिथिं आंजों लोगो नै बिथां दङ आदै। जोङो थांबाय थादों दायो। फाइनालि दायो आङो जेब्ला हस्पिटालाव सहैगोन अब्ला आङो नोंथांमोननो पेसेन्टखौबो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर। फाइनालि फैयै दायो जोङो नै TMC मोनफैबाय। दायो जोङो सिङाव एन्ट्रि जानोसै। जोङो सिङाव नै गारि सिङाव पार्क खालामहैनोसै। बेनि उनाव जोङो लोगो हमनो नाजानोसै आरोना। पेसेन्टखौ दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर, नायलांबाय था। खनसेल' हाबनायमोनलै बे TMCआव, दिनै आरो फैफिनबाय आरोना। बे इमारजेन्सि पार्क खालामसै। फाइनालि दायो जोङो सफैबाय लोगोफोर। नै जोङो नैबेखौनो होगोन आरोना, एसे फैसा होनो फैबाय। एसे देखायदोब्रा सालथे फैसाखौ। थारमाने दहाय आङो सिगाङाव गारियाव बुंबोखादोंमोन, माने मा होनना बुङो एसे अनसुंथाइ होनो थाखाय फैबाय आरो जोङो नैबेखौ एसे सहाय खालामनोसै बेमारिनो। बेसेबां दङ आं एमाउन्टखौ बुंथ'ला लोगोफोर। माने जोंहा बेखौ जाय पेसेन्ट बिथांमोननि गामिनिनो रायजो राजाफोरा सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ सहाय खालामनो ओंखारबोबाय। मानो होनना बुङोब्ला मा होनो न'खरा थारमाने बिदि थोजासे नङामोन आरो गोबां खस्थ' मोनबाय बिथांमोना। दासिमबो जाय पेसेन्ट बिथाङा दाबो मा होनना बुङो बेफोरबायदि मोजां फाहामथायखौ मोननो हायाखै, सोखाजायाखै। बेनिखायनो गामिया गोबां सिन्था खालामनानै सावरायलायनानै गामि आफादा बिथांमोनखौ सहाय खालामनो फैबाय आरोना। बेजों लोगोसे जोंबो फैफाबाय। आरो लोगोसे जि गामि आफादा जि होनाय रांजों लोगोसे आरो बिदिनो न'खर बिथांमोना खांलायनानै सहाय खालामदों। आरो लोगोसे बिदिनो जोंनि उदालगुरि LAC नि MLA बा दानि डिपुटि CM बिथाङाबो सहाय खालामदों बेयाव। आरो लोगोसे धनस्रि समस्तिनि TLCC सार बिथाङाबो सहाय खालामदों। दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था। जोंना टिमा जाबाय नै बिथांमोनानो जाहैबाय गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दे बिथांमोना। आरो बिथांजों लोगोसे नैबे जोंहा गामब्रा बिथां दङ, माने बिथांनि एरियानिनो। बेनिफ्राय आरो नै बिथिं लोगो सासे एरियानिनो, बिथाङाबो जों जमायै फैबाय। आरो लोगोसे आंबो फैबाय आरो नैबेयावनो लोगोफोर। बे लोगोफोर दासिमबो जोङो लोगो मोनाखै, बिथांमोनखौ लोगो हमनाय जाथ'वाखै। लोगो हमगोन आरो बिदिनो देखायलांगोन आरोना लोगोफोर, नायलांबाय था। फाइनालि लोगो मोनबाय जोंहा नै दाखालि नोंथांमोना निउस मिडियायाव नुदोंमोन जानांगौ। बिथाङानो थारमाने रिकुवेस्ट खालामदोंमोन। आरो आंथ' जि थांखिजों फैदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव गोबां बुंबोखाबाय। जोंहा नै बिथाङानो जाहैबाय जाय पेसेन्ट बिथांनिनो फिसाजो बिथाङा।
दा बिथाङा बेयावनो दंगासिनो दङ आरोना गासै 10 दिन जाबाय दासिम एमसिनि नुथाया नै लोगोफोर जोंहा तेजपुर मेडिकेल कलेज जोंहा दायो बाखि लोगोफोरा सिङाव हाबहैबाय नाथाय जोङो सिङाव हाबनाय जायासै दे लोगोफोर फाइनालि दायो जोङो टिएमसिनिफ्राय ओंखारफिनबाय दायो न' फारसे जोङो आवगायलांनोसै आरोना लोगोफोर दे अब्ला जायफोरा भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोनखौ हामबायदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो जुदि चेनेलाव नोंथांमोना जुदि सोरबा गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन आरो बिदिनो नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनानै दिन्थिनो हायो दे अब्ला लोगोफोर बाय बाय टाटा दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन